ठाकुर मानि आफा बोराइ बाथौ। ठाकुर मानि आफा अबंलावरि। ठाकुर मानि आफा आनान गसाय। ठाकुर मानि गड। ठाकुर मानि इसोर। ठाकुर मानि आल्लाह। ठाकुर मानि पुरुषोत्तमम। ठाकुर मानि परमपिता परमेश्वर। ठाकुर मानि परम ब्रह्म। ठाकुर मानि बिगोमा। ठाकुर मानि भगवान। ठाकुरनि ओंथियानो बेनो। ठाकुर सोदोबा बर'नि गुबै सोदोब नङा। बेनिखायनो ठाकुरनि ओंथिखौ जों बर' मानसिफ्रा गुबुन मा सोदोब होननानै सानो। नाथाय ठाकुरनि ओंथिया जेबो गाज्रि नङा। ठाकुरनि ओंथिया जाहैबाय बेफोरनो आं जेखौ बुंदों बेफोरनो। आफा बोराइ बाथौखौनो जों ठाकुर बुङो। जों जायफोरा दा श्री श्री अनुकुल ठाकुरनि सोलोंसा, बिथांनि थिननायफोरखौ लानानै जों जायफोरा सोलियो, बे बिथांमोनहा दा इसोर बा आफा बोराइ बाथौ, भगबानखौ, गडखौ, आल्लाहखौ जों दा ठाकुर होननानै बुङो। ठाकुरनि इकुवेल टु आफा बोराइ बाथौ, भगबान, गड, आल्लाह बेफोरनो आरो। ठाकुरा जेबो गाज्रि सोदोब नङा। ठाकुरा मोजां सोदोब। ठाकुर सोदोबखौ लानानै जेबो गाज्रि साननो नाङा। ठाकुर सोदोबा माब्लाबाबो गाज्रि सोदोब नङा। ठाकुरा मोजां सोदोब। ठाकुरनि ओंथियानो बेनो। ठाकुरनि ओंथिया जादों आफा बोराइ बाथौ, आफा अबंलावरि, आफा आनान गसाय बेफोरनो। ठाकुरनि ओंथिया गड। ठाकुरनि ओंथिया आल्लाह। ठाकुरनि ओंथिया परब्रह्म। ठाकुरनि ओंथिया परमपिता परमेश्वर। बेफोर आरो। ठाकुरनि ओंथिया भगबान। ठाकुरनि ओंथिया आनान गसाय। बेनिखायनो ठाकुर सोदोबखौ लानानै गोनो गोथो जानांगौ गैया होननानै आं सानो। ठाकुर सोदोबखौ गोदान सोदोब, नाथाय बाहायजायो। बर'फ्राबो दा बेखौ बाहायसै। भगबाननि जायगायाव ठाकुर सोदोबखौबो बाहायसै। बेखिनियानो। गोजोन्थों।